खुलुमबाय बि बड'लेण्ड टेलिभिजन दिनै रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनै गाहाय रादाबफोराव दङ। आसामाव महाजोतनि सरकार फैगोन दाबि खालामदों खाम्फा बरगयारिया। आसामनि साहाया कर'नाजों जुजिनो हानाय गोहो दं। आसामाव कर'नानि गोदान जोलै डाबल मिउटेन्ट। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया आनजादखौ फावसयबाय। गुबुन रायजोनिफ्राय फैनायफोरखौ श्रीरामपुराव कभिड टेस्ट खालामगोन। सोलोंथायारि फसंथानफोरनि थाखाय आसाम सरकारा सरजाबफानाय गाइडलाइन फोसावदों। दिनै मुम्बाइनि विजय वल्लभ कभिड केयार देहा फाहामसालियाव अर नांना सा-13 कभिड बेरामिनि जिउ गोमादों। रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ राजस्थान रयेल्सखौ सा-10 उइकेटआव फेजेनो। बलिउड देंखोगिरि श्रवण कुमार राठौरआ कर'नाजों जिउ गोमाबाय। प्रभासनि फैनो गोनां फिल्म राधेश्याम शुटिंखौ दोनथ'नांबाय। दानिया आबुं रादाब। महाजोतनि दैदेनगिरिफोर आरो महाजोतनो भट होग्राफोरनि मोखाङाव मिनिनाय खाबु फैगोन। आसामाव महाजोतनि सोरखार फैगोना रोखा बे दाबि खालामदों बिपिएफनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया। बबेखानि बे समाव महाजोतआव रिजर्व पलिटिक्स खालामनाय एबा महाजोतनि दैदेनगिरि आरो बिजाथिफोरा हटेल खारथिंनायजों लोगोसे बिपिएफ हिसाबै जेबो सोमोन्दो गैदेरा आरो बेयाव बिपिएफआ बाहागो लायाखै। बिपिएफनि बिजाथिफोरा गावबा गावनि न'आवनो दं होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों खाम्फा बरगयारिया। मुंख'नो गोनांदि इउपिपिएल आरो बिजेपिनि जथायारि बिटिसिनि सोरखारा आयेन बेरेखा होनना अजद होनायजों लोगोसे बिटिसिनि मोन 12 मासियावबो बिपिएफआ देरहागोन आरो रायजो राजाफोरा नांगोलनि सागवारिनो बिपिएफनो भट होदों होननानैबो खाम्फा बरगयारिया दाबि खालामदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासजों जुजिनायाव आसामनि साहाया मोनसे गिदिर बिफाव लानो हायो आरो कर'नाजों जुजिनो हानाय गोहो दं। आसामनि साहाया कर'ना भाइरासजों गाग्लोबजानायनिफ्राय रैखा खालामनो हागौ। गुबुन हादरनि गुबुन फसंथानफोरा नायबिजिरनानै बेखौ फोरमान खालामदों। आसामनि जरहाटआव थानाय एसियानि गिबिसिन टक्लाइ टि रिसार्च सेन्टारनि रिपर्ट बादिब्ला आसामनि ब्लेक टि एबा गोसोम साहायाव ओरैबायदि कम्पाउन्ड मोननो हायो जाय कम्पाउन्डआ कर'ना भाइरास सुबुंनि देहायाव गोसारनायखौ होबथायो। बेजों लोगोसेनो ब्लेक टिया सुबुंनि देहायाव इमिउनिटि पावारखौबो गोख्रों खालामो। कर'ना भाइरास एबा कभिड-19नि नैथि दोहौआ आसामजों लोगोसे हादरनाङै गिख्रंथाव थासारि सोमजिहोनाय समावनो आसामाव कर'ना भाइरासनि गोदान जोलै मोनदों। कर'ना भाइरासनि बे गोदान जोलैया जादों डाबल मिउटेन्ट एबा B.1.617। डिब्रुगड़ उरां गाथोनाव सासे सुबुंनि देहायाव बे गोदान भाइरासनि जोलैखौ हमनो हादों। आसामाव कर'ना भाइरासनि गोदान जोलै इन्डियान डाबल मिउटेन्ट कभिड एबा B.1.617 मोननो हादों होननानै फोसावदों आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सावस्रि मन्थ्रिया सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला डाबल मिउटेन्ट कभिडआ सिगांनि रुजुनायाव गिख्रंथावसिन आरो बेनि गाग्लोबनाया गोख्रैसिन। कर'ना भाइरासनि बे गोदान जोलैया इउके स्ट्रेन आरो केलिफर्निया कभिड स्ट्रेन ज' लोगो नांनानै सोमजिनाय आरो बे गोदान जोलैया भारत हादरावनो महाराष्ट्र रायजोआव जोनोम मोनदों। मुंख'नो गोनांदि बे समाव आसामनि थासारिया मोजां नङा। बेनिखायनो कर'ना भाइरासखौ लानानै बांसिनै सांग्रां जानो थाखायबो सावस्रि मन्थ्रिया रायजो राजाफोरखौ खावलायदों। ओरैहाय महाराष्ट्र दिल्ली आरो सोनाब बेंगलाव मोननो हादों बे ट्रिपल मिउटेन्ट कभिड एबा B.1.618। मुंख'नो गोनांदि भारत हादराव बे गोदान ट्रिपल मिउटेन्ट भाइरासखौ बेंगल भेरिएन्ट मुं होनाय जादों। कर'नानि गिथाव समावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 23 एप्रिल थामहिनबा दिनैनिफ्राय अफलाइन आनजाद खुंनो लानायखौ फरायसाफोरा साबजानाय मोनाखैमोन। जायनि थाखाय फरायसा हान्जाया 21 आरो 22 एप्रिल खालि साननै धरना होना आनजादखौ अनलाइन मुडाव खुंनांगौ होनना होसिख्रावो। बेनि फिथाइ बादियै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मैया थामहिनबा 22 एप्रिलाव गोदान मोनसे फोसावलाइ होयो। जाय फोसावलायाव आनजादखौ फावसयनाय बाथ्रा बुंदों। बबेखानि गासै आनजादखौ कभिड-19नि थासारिया मोजाङै फैब्ला खुंनाय जागोन होनना फोरमायदों। आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गिख्रंथावसिन महर लाफुनायखौ नोजोर होनानै गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गासिबो दावबायारिफोरखौनो आसाम सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुराव कभिड टेस्ट खालामनो लाहार फाहार खालामदों। गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गासिबो दावबायारिफोरखौनो क'क्राझार जिल्ला खुंथायनि बिथिंनिफ्राय श्रीरामपुराव कभिड टेस्ट खालामनाय जागोन। बेनि थाखाय क'क्राझार जिल्ला खुंथाया गासिबो लाहार फाहार खालामनाय जादों। बबेखानि बे नायबिजिरनायाव कभिड पजिटिभ मोननाय दावबायारिफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जागोन। नाथाय थांनाय बोसोरनि बादि एबा कर'ना भाइरासनि गिबि दोहौनि गाग्लोबनायाव समाव दावबायारिफोरखौ क्वारेन्टाइनाव खालामनाय दोननाय बादि बे खेबाव क्वारेन्टाइन खालामनाय जानाय नङा होननानै क'क्राझार जिल्ला बेंगिरिया सुलुङाव बुंथियो।
गासिबो सोलोंथायारि फसंथानफोरनि थाखाय आसाम सोरखारा कर'ना भाइरासनि मोनसे गोदान सरजाबफानाय गाइडलाइन्स फोसावदों। आसामनि राङारि, सावस्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटाराव फोसावदों बे गोदान गाइडलाइन्सखौ। सा 100 नि बांसिन एक्टिभ कर'ना बेरामि थानाय जिल्लाफोराव गोहोम गोग्लैगोन बे गोदान सरजाबफानाय गाइडलाइनआ। गासिबो सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखाय आसाम सोरखारा फोसावनाय सरजाबफानाय गाइडलाइन बादियै सोलोंथायारि फसंथानजों नांजाबफाना थानाय जायफोरा 5 बोसोर एबा बेनि दुइसिन खुदिया दं आरो गोर्बोआव थानाय आइजोफोरखौ कोचिं सेन्टार एबा फरायसालियाव थांनायनिफ्राय रेहाय होनाय जादों। बेजों लोगोसेनो कोभिड प्रट'कलखौ नोजोर होनानै बे आइजोफोरनि एटेन्डेन्सखौ एरेन्ज खालामनो थाखाय बिथोन होदों। बबेखानि गासिबो कोचिं इनस्टिट्युट आरो सोलोंथायारि फसंथानफोरा 50% फरायसाफोरजों सालायनांगोन। गोनांथार जायोब्ला अनलाइन क्लास खालामनायनि राहा लानो हागोन होन्नानैबो सरजाबफानाय गाइडलाइनआव फोसावदों। दिनै थामहिनबा 23 एप्रिलनि 3 रिंगा 15 मिनिटआव मुम्बाइनि बिराराव थानाय प्राइभेट देहा फाहामसालियाव बिजय बल्लभ कोभिड केयाराव अर नाङो। फायार डिपार्टमेन्टनि फोरमायनाय बादिब्ला अरआ आइसिइउ खथायावल' नांदोंमोन, जायनि थाखाय आइसिइउआव थानाय सा 17 कोभिड बेरामिनि सा 13 बेरामिफ्रा जिउ खोमानांगौ जायो। मिथिनानै मोननाय बादिब्ला देहा फाहामसालियाव बेनि अनगायै सा 95 सो कोभिड बेरामिफोर दंमोन। दायो माखासे बेरामिफोरखौ एम्बुलेन्सनि जोहै गुबुन देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। बबेखानि थैनायनि अनजिमाया बारायबावनो हागौ होनना मिथिनानै मोन्दों। रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ मैया थामहिनबा 22 एप्रिल खालारखालि वानखेड़े स्टेडियामाव जानाय 2021 आइपिएल 14थि सिजननि 16थि मेचआव राजस्थान रयेल्सनि हेंथायै टस देरहानानै फिल्डिंनि थिरांथा लादोंमोन। राजस्थान रयेल्सआ गिबियाव बेटिं खालामना शिवम दुबेनि 46 रान आरो राहुल टेवाटियानि 40 रान बुनायनि गेजेरजों राजस्थान हानजाया 20 अभार 9 विकेट खोमाना 170 रान खालामो। नैथि इनिंसआव रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ 0.3 अभार सासेबो विकेट खोमायालासे 182 रान बुनानै टार्गेटखौ आबुं खालामना देरहानो हायो। रयेल चेलेन्जार्स बेंगलुरु हानजानिफ्राय देवदत्तआ 52 बलाव 101 रान बांसिनै बुयो आरो विराट कोहलीहा 47 बलाव 72 रान बुयो। मैयानि बे मेचआव देवदत्त पडिक्कलआ मेन अफ द मैचखौ मोननो हायो। मुंख'नो गोनांदि रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ 8 पइन्ट्स आरजिनानै पइन्ट्स टेबोलाव सेथि फारिलाइयाव दावखोबाय। बलिउड फोथाराव नदीम श्रवण मुङै मिथिजानाय देंखोगिरि श्रवण कुमार राठौरआ मैया जोंनिफ्राय आनज्रायलांबाय। बिथाङा 1990 मायथाइयाव ओंखारनाय आशिकी फिल्मनि गेजेरजों गावखौ सिनायथि होनो हादोंमोन। मुंख'जाथावदि बिथाङा नदीमजों लोगोसे साजन, परदेश आरो राजा हिंदुस्तानी मेथाइनि गेजेरजों बयनिबो गोसोखौ बोनो हादोंमोन आरो फारियै 3 फिल्मफेयार एवार्डबो मोननो हादोंमोन। श्रवणनि फिसाज्ला सन्जीव राठौरनि फोरमायनाय बादिब्ला बिफा श्रवणखौ मुम्बाइनि एसएल राहेजा देहा फाहामसालियाव कर'नाजों गाग्लोबनायनि थाखाय सानबा सानद'नि सिगाङावनो थिसननाय जादोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा, बे देहा फाहामसालियावनो मैया थामहिनबा 22 एप्रिल हरनि 10 बाजिसेआव श्रवण बिथाङा जोबथा हां बोयो। खौरांखौ मोनना नदीम आरो माखासे सेलेब्रिटिफोरा दुखु फोरमायदों। राधा कृष्ण कुमारनि लिरनाय आरो दैदेननायाव ओंखारनो गोनां राधे श्याम फिल्मनि शुटिंखौ दोनथ'नो गोनां जाबाय। फिल्मनि गाहाय आखु महरै साउथ आरो बलिउड स्टार प्रभासखौ नुनो मोनगोन, लोगोसे पूजा हेगड़ेखौ फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला प्रभासनि मेकआप आर्टिस्टनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायनि थाखाय फिल्मनि शुटिंखौ दोनथ'नांगौ जाबाय। बबेखानि दायो प्रभासआबो हम क्वारेन्टाइनआव थाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।